आफा मोजाङै नायबावनाय गिरि मोननानै गैयाथ' बियो थै जाम्बा थै आफा बेखौ फोथायनाय मोनथारालै आङो सैतानथार मानसिया एक्टिं खालामफ्लाबाय थानो हानाय नायबावनाय खेबसे आफा मोजाङै नाय ओइ फाग्ला एसेबां खतरनाक मुलि जानायनि उनाव बियो एक्टिं खालायनो हानाय गोहो थागोन नामा बिहा थै गैला बियो सेलटेप जाबाय फिउस थांबाय बियो उन्दुनासो दं दा बियो जेबो सारि मोनखाया बुरो आं नायगोन खेबसे आं फोथायथारा बेखौ नायलै नाय आफा सोबानि खेबसे गोसो जायै सोबाना लाखा ओरैनोथ' सोबानो मोनखाया बेखौ दानो सोबाखा ओइ साला सैमा सोबाबायसो थानो लुगैदों आं बेखौ सोबाबो हायाखै जाबाय नुदों जोंफोरजों फोंगालाबा बेबायदिनो जायो लेबेल दा माबायदि मोनदों शाला दे जाबाय थिखांदो समा बेबायदिनो बारलांगोन सोरबा मोनफैगोन दा नोंनि सोबानायावनो दा सिरिसो मोनलांगोन बियो माबोरै खालाय थिखांदो लांसै बेखौ दाथ' मुर्ख बुजि मोना नामा सोबानांलाबनि उनाव सारि मोनगोन बांद्राय सोबानायावनो थेवबो माबोरै लाना फै मोनसेखौ खालायदा आङो मा खालायनो सनजिबदाबो फना नाङा आं बुंखादोंमोन बेखौ मोजाङै था जेरावबो थांनाङा होननानै आखाइनिफ्राय सिन्दुर बारग'दों होननानै थेवबो बुजियासै बियो दाबो मा नांज्लायगौ लोंनानै गारि सालायाखैथ' बियो लोङै फाग्ला बायदि रायज्लायहरदों अबा थांगौ दा गिनायसो मोनजोब्बाय आङो इसिबां गारि गुरा फैबाय थायो ओरैनो आंनि गोसोआ गिनानै दंखायो एसेबो बाथ्राफोरखौनो खोनासंनो नागिरखाया रादाया लोंनानै गारि सालायबाय दं खोमा बेयो गिथाव-बाथावनो हे भगवान जेबो खालायनाङा दे रादायखौ मोजाङै लाखि बिखाखौ दुलुब मोनबाय दं आं दहायनिफ्रायनो इसोर मदद खालाय इसोर आंनि हौवाखौ नायहर इसोर जेबो खैफोदाव दा खालाय मा जामारदोंमोनबा खेबसे मिथिनायबा गोसोखौ गोजोननाय मोनगौमोन आं इसिबां बिबाय दिथुनि नाम्बारखौ हर होननानै आगोलबो खेबसेबो हरासै बियो खिन्थाजानो रायज्लायजानो थांजानो गिनानै जेबो खिन्थायासै दाबा मा खालायदों खेबसे रायज्लायनो मोननोबा गोसोखौ सान्थि मोनगौमोन आङो नांगौ समावसो मानसिनि फनफोराबो नाङा एसेबां फन खालामबाय आं सनजिबनाबो फनानो नाङा मा जाखोथाय नै सनजिबजोंसो सनजिबजों दंहैयोबाथ' मोजाङानो दिनै असान्थि आरो खैफोदानो जोबला बे न'खर गंसेया आगोल जेरैमोन दाबो बेबायदिनो एसेबो सोलायनोनो रोङासै फैनानै बांसिनसो जाबावबाय खोमा आंनो फैयाबाबो जागौमोन खोमा मोजांनो सिरि थानायमोनब्ला गेजेर आलासि जानो थांगौमोन फैगौमोन बेबायदिनो सोलिलांगौमोन खोमा आं फैनानैनो बांसिनसो गाज्रि खालायबाय खोमा आङो मानोथो एसेबां असान्थि खालायनानै हरखो इसोर आंनि जिउआव सान्थिया फैला नामा इसोर माने एसेबां असान्थि सानदोंमोन बेयाव फैनानै एसे रंजा खुसि थागोन हौवाजों गथ'जों न'खराव गोरोबलायनानै थागोन नाथाय बेबो जायासैयानो सानसेनि उनाव मायबा मोनसे मायबा बिसि जाबाय थायो मोजां समानो फैनो रोंला आंनि थाखायनोसो जाजोब्बाय बायदि मोनबाय आं गासैखौबो दा मायबा मोनसे जाबोला आं गावखौ निमाहा होनो हानाय नङा रादाया मायबा मोनसे जाबोला आं मा खालायगोन दे खिन्थानासो लाबाय बायदि मोनदों आं बेनि उनाव सानैबो नांज्लायदों खोमा बेखायनो बे लोंनानै फाग्ला बायदि फन खालायहरबाय आरो एसेबां गिनाय नङामोन आं बे माबा फाग्ला बायदि गाबै हां थोनो जायै फनाव बेफोरखौ बुंलाबायदोंना बेनिखायनो बांसिन गिनाय मोनदों आं आरो माबा बरबाद जाबाय बायजोबसिगोन जोंफोरनि न'खरा बरबाद जाबाय आं जेबो हानाय नंला होनना बुंहरबाय थादोंना बेयाव फैनानै बांसिनसो गाज्रि खालायबाय खोमा आङो मोजां जागोन होननानै गथ'खौबो फरायहोबाय स्कुलाव होबाय आइखौबो लाबोबाय दा आरो मायबा माबिसो जागासिनो दङ मासे गिलिर मानसिया आफा आं हाया हारसिं थिखांनो नोंबो थिखां हागोन दे हारसिं हायालै हाया ओइ जाम्बा नों खर' माने आखाइथिं हम आं आथिङाव हमसै औ दे थिखां माथो जासैलै साला सैमाया सालाया हिनजावनि सोमोन्दैथ' बेनिफ्रायनो गिलिरद्राय थौ सिगां थांबाय था अबेयाव लांदा बेखौ साखिं बिल्डिं सायाव बेखौ बेबायदि लांनो हानाय नङा गसं होना लांनांगोन आरो बिल्डिं सायावलाय मानो
सिथा सोरबा फैनाय बायदि खोनादों मा सोरबा फैदों र' खोनासंनाय खोनादों सोरबा थांदों खाथिखि सिथा सोरबा मिथिबाय नामा एबा जों पुलिसजों हमजासिगोन सोरबा मिथिबाय खोमा सिथा नाय थांबोनाखै नों नायहै थै सम्पति नांगौना नालाय मानसिनिफ्राय थांबावलाय र' लासै थां सिरि मोनलाय लांसिगोन दा बिसो मोनसे दंबावो र' दोबावनोसै नामा आधा घन्टानि बारा गोबाव सम थायो होनना बुंदोंमोन माथो जारखौलाय र' दसे थाबावथारनोसै आरो जुदि गोबाव जाबावो आरो दोबावगोन आं बेखौ साला सोर सैमाया फैलायखोथाय सोर सैमानि फिसा फैलायखो जोंफोरनि खामानि मावनायफोराव डिस्टार्बनो साला जायखियानो जाया मानो सोरबाया जुदि डिस्टार्ब फैयो बेखौबो लोंहोनानै सेल्टाप खालायनानै दोनगोन आंनि खामानि मावनाय समाव रावबो डिस्टार्ब होनाङालै आंखौ जाय गेजेराव हाबो बेखौबो गारखाया आं सुदेम बाजैनि 10था मिस कल हे मानोबा फन हरदोंमोन बाजैया 10था मानि मिस कल जाना थाबाय आंबो चार्ज जाथों होननानै मबाइलखौ सुइच अफ खालायनानै दोनबाय र' फन खालायनो र' माबा प्रब्लेम जायाखैथ' हेलौ बाजै नों बाजै नङा आयंसो आयं फन खालायदोंमोन नामा बाजैया नै आं मबाइलखौ अफसो खालायनानै दोंमोन दासो नुबाय मामोन फनाथ' नों बाजैया खालायदोंमोन र' आं आरो माबा जाखो होननानै 10था मानि मिस कल नुनानै हरफिनबाय आरो नै आयं रादाया नोंजों दं नामा आंजों गैयाथ' बेखौनो सोंनो होननानै आरो रादानि न'नि नाम्बार दंबा हर होननानै फन खालायदोंमोन बिहामजोआ दा गैया र' बियो बायजोआव थांदों नोंनाव नाम्बार दङ न'नि रादामोननि बे हिन्जावनि माबानि बिहामजोनि नाम्बार दङ नाम्बारा दंमोनलै आयं दा गैला आंनाव मबाइला खेबसे दाखालि लेट्रिनाव गोलैनानै गोदान लाबायना नाम्बारखौनो लानाय जायाखै आङो रादायनाल'सो दङ माथो जाखो रादायखौ मोनाखै नामा गैया सासेया फन खालायबाय दङ नाङाखैयानो दहाय मा जाखोथाय बे बिहामजो उन्दैजों नांज्लायखौसो ना मायो बेसेबा गाबै जानला मोनला बखि हरनानै लोंनानै माबा बुंहरदोंमोननो माबा गैला धंस' जाजोब्बाय माबि होननानै माबा माबि बखिदोंनो आंबो मोजाङै मिथिला बिहामजोआसो बुंदों मा जाखोथाय बेखौनो टेनसन मोनबाय जों आरो सानदों नै सुदेमनि बागै खिथाबाय नामा सोरबा होननानै नांज्लायबायसोना ना गावासो खोन्थाना लाखो नामा बेखौनो सानबाय थादों दा टेनसन जागासिनो फनाबो नांला लोंला लोंसि गारि सलायहैबाय नामा अबाव थांखोथाय होननानै बेखौनो नोंदोसो दङ नामायो होननानै फन हरबाय आरो नाम्बार दंबा बिहरनोसै होननानै रादायखौथ' आं दहाय लोगो मोननायानो दाथ' फैयाखै बियो लोगो मोनाखै आं बिखौ आरो रादाया दिनै अफिसनिफ्राय थाब ओंखारलांदोंमोनथ' 6थासोआवनो ओंखारलांदों बियो रनि बाबुआ लोमजाबाय दं र' थाब थांनो होननानै ओंखारलांदोंमोन माथो होमब्लालाय न'आवसो दंमोन ना मायथाय आंनिबाथ' न'आवनो थानांगौ बेनोथ' फनाबो नाङाखैनो नों बाजैया बेखौनो टेनसन जाबाय थादों दा आरो लोंनानै जानला मोनला बखि हरबायना बेखौनो गिनाय मोनबाय आरो देनाय आयं नायनो दे आं सोरनिबा नाम्बारफोर मोनलाबायना मायथाय आंबो फन खालायना नायगोन दे खिन्थाहरगोन दे आङो दे आयं दे मोनबाथाय हर दे नाम्बारखौ खिन्थाहर दे जागोन दे आयं मा जालायखौ आरो बिहालाय हिनजाव सानैयाव जनानै जिउआनो जेथो गोनांसो जाबाय बिनाबो र' नाम्बार नागिरनो र' सोरनि मा नाम्बार दङ मोनब्लाथाय हरगोन आं मोसौसो बेखौनो आंलाय माथो मानसिसो नामा बेखौनो गिलाबायदों थै आफा मोसौसो रावबो फैया दा मोसौसो दे होमबालाय थौ लांदो बेखौ दे माबारै हमदो सम गैला लांसै लाबो माबारै लाबो हायालै हारसिं र' गिलिरथार मानसियानो साला सैमाया हिन्जावनि सायाव जायै बेसेबा गिलिर जादों ना बेदर जायै माबारै लाबो गोजौसिम लांथारनांगोन बेखौ आफा बे बिल्डिं सायाव मानो लाबोखो बेखौ जेबो बुजि मोनासै आङो मोसौ आरो बुजिनो बाखि दंबावो नोंहा
मा मोसौ साला बे बिल्डिं सायाव बिखौ मानो लाबोदों नों मिथिया नामा बिखौ बिल्डिं सानिफ्राय गारहरनोसै जोङो मा नोंलाय माथो बुङाखैमोन बिल्डिं सानिफ्राय गारहरगोन होननानै नोंलाय माथो किडनेप खालायनानैसो दोनगोन होनना बुंदोंमोन दा बेफोर किडनेप सिडनेपा गैला केन्सेल जाबाय बेफोर बिराद गोबाव गोलाव लं प्रसेस बेफोरखौ खालायबाय थाब्ला सम्पति नङा जेबो मोननाय नङा जोंफोर हमजाब्ला सेसखा बेनिखायनो डाइरेक्ट दिनैनो सेटआप खालायखानोसै बेनिफ्राय गारहरनोसै बेखौ बेनिफ्राय गोग्लैबा थैखागोन बसु बियो हाद्दिबोथ' मोननाय नङा नोंनो मा सम्पति नांला नामा रितुखौ हाबा खालायला नोङो हो नोंनि थाखायनो बेफोरखौ खालायनो नागिरदों आरो नोंनो मा बेफोरखौ बुंबाय थायो सम्पति नाङा नोंनो सम्पति खर'र थाखानि सम्पति नांगौ नाथाय हमजाबालाय सोरजोंबा नुजाबालाय आरो जेनेबा बियो गोग्लैखांनायनि उनाव थैयाबालाय मा गेरेन्टि थैगोन होननानै थैयाबालाय थैया बेनिफ्राय गोग्लैना आरो सोरबा थैयालासिनो थागोन नामा जम राजायाबो बासायनो हाया बेखौ सारिस मोनबाय नारहरदो अबाव दं आङो